फार्स्टआव दोनै मटर होग्रोबाय दद सब होना होजोब औ बिसुरि दं बोराइ बाथौबो दं गणेश दं लक्ष्मी दं सरस्वती पियास गोथां जानांगौनो लोगोफोर ओमफ्राय बाल दिनै बिराद गोजोननाय बायदि मोनबाय बिराद गिदिर खामानि फोजोबना लानाय बायदि मोनबाय आरो जुमाय निसा बुस्थु गैया जुमाय निसा गैया लोगोफोर ओमफ्राय चैनल को सब्सक्राइब करना अच्छा से बोलो हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो बे अनना नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ लाबोनाया लोगोफोर जों गामियाव दिनै आर'ज दङ आरोना लोगोफोर आं बेखौनो एसे नोंसोरनो शेयार खालामलायनोसैलाय नै लोगोफोर सानावनो बाथौ नै ओरैजाय केसारि संबाय दं आरोना केसारि जोंना नै केसारि संग्रा लिडारा बेनो मा होगोन केसारियाव खोन्थालाय आलु कबि मटर आरो दालि सयाबिन दे हो ओरैजाय सयाबिन एवना लाग्रोबाय खोन्थालाय सयाबिनखौ बोखारलाय इखौ बोखारलाय गायमोन नै गायमोन दे हो सोर खिचरि संनो रोङा नायना लाबानो जाबाय नै बिथांमोनहा संनो रोङो होजोब सबदि दे होजोब दे मा दं केसारियाव हा अनेक बुस्थु दे आलु कबि मटर फुलकबि अलकबि दालि जोगोनार लाव आलु फान्थाव अर जोंनायनि बावग्रोबाय आरोना आदा ब्रह्म दिउरिया ओमफ्राय ओइ बे मोनसेया फोथारनाय लोगोफोर नै मोनसेया फोथारनाय आरोना मानो मा लाजिनांगौ जाखो बिथिनावलाय हाय गाइसमोन अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आबैनि चेनेलखौ आदा नोंबो दे सेन्जार नोंबो आं रोंलालै दालि दङ दांबावबायहाय बानलुखौबो हनै ओइ टेनसना हाखायो फार्स्टआव दोनै मटर होग्रोबाय दद सब होना होजोब आधा गामला पानी होना कबि निबे बिराद कबि होबाय नै जोगोनार खालामग्राबो Quran, itu sini kan sih. Deh, ओरैजाय नै बाथौ बावखांबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय मा इसोर दङ आफा दे खोन्थालाय आफा औ बिसुरि दं बोराइ बाथौबो दं गणेश दं लक्ष्मी दं सरस्वती दं नै जोंहा आर'ज गाबग्राफोरा टेनसन दिउरि खिचरि संग्राया बेनो होननानै बिराद गोथाव संनो रोङो मोनदोंना मोनाखै ओइ नै संगासिनो थां एरना खोन्थायोलाय एरनाङा इयो गोदौगासिनो नै गाइसमोन ओंखाम संग्रानि हेड दिउरिया जोंना दिउरिया नै दिउरि बिथाङा नै आइनो संबाय दङ आर'जआ जाथ'वाखैनो लोगोफोर ओमफ्राय संनाया हले हनै जाबायानो नै रान्दिनिनि दौरिनो आरोना लोगोफोर रान्दिनिनो दौरि गोदोनो आरनाय लानो मोना लोगोफोर ओंखायनो दौरि आरो नै बिमा दौरिनि दे नायदो नै गाइसमोन जों गामिनि सेंग्राफोरा बिराद गोथाव संनो गोरों होमबाबोथ' दा नोङो उन्दै मोनाखैना ओंखायनो सेंग्रा आरो बिराद गोथाव जाबाय खिन्थु नै
जानोसै नै लोगोफोर दुखु सुखुनि आरज खनखांबाय ओमफ्राय जानोसै नोंहा बोरै बारख'खो मोनखो आंहाबो इयावनो मोनखानाय जानोसै नै एबार नोंहा बोरै बारख'खो मोनखो होनदां हिनजाव रायजो लोगोफोर हिनजाव रायजो महिला रायजो आंखौ अनखायोबा ना ओरैनो जमानोसै महिला रायजो ओरै जाबाय रायजो दे नै जोंना बाथै जादो जालाय आं बुनायनि डान्स मास्टार नों नै लोगोफोर जानोबा जाग्रोनोसै आंबो जोंहा खिस्रि मोनजालायसिगोनलाय प्रसाद जाखांबाय एबार खिस्रि आरो अनोबा पियास दङबा पियास खावसे खावसे लाबोदो पियासनि दामा बारा जादोंना जायाखै जादों होनो हागोन ना हाया बर्थमान दा नोंसोर जानोबाथ' होनांसिगोन उफाय गैला खिस्रिजों पियास गोथां जानांगौनो लोगोफोर ओमफ्राय बानलु गोथां अरनानै जानांगौनो आरोना बिदि गुदुंदां जाग्रोनोसै बानलुखौबो थाइनै होथारबाय माथो आंनो न'खरैगे लोगोफोर आरजबो जोबखांबाय जाबाय लोंबाय एबार थांनोसै लोगोफोर जोब्बाय थांनोसै रलाय गोसोआ बोरै मोनखो आया दिनै बिराद गोजोननाय बायदि मोनबाय बिराद गिदिर खामानि फोजोबना लानाय बायदि मोनबाय आरोना गोजोननाय मोनबाय दिनै बैसागु गोदान बोसोरनि आरज लानो मोननानै गोजोनबाय माने बहुत गोजोनबाय माने बेसे बुरजा गोजोननाय बायदि बुंनो हाला इखौ थांनोसै लोगोफोर एबार जाखांबाय लोंखांबाय एसेथ' नङा बुरजायानो बोर बिनानै होबाय ओमफ्राय गोजोनबायनो मालिकाबो थांनोसै एबार आंनाबो भिडिअआ बेखिनियावनो जोबसिगोन लोगोफोर नैबे बिथाङा खिचुरि संनानै जाहोबाय नै बिथाङा गोथावनो संनानै जाहोबाय जों जाबाय लोंबाय जोंना लोगोफोर आरज लाबाथाय जुमाय निसा बुस्थु गैया जुमाय निसा गैया लोगोफोर ओमफ्राय सेरेब थेरेब बेदरनि जेबो सोमोन्दो गैया मिरामिस ओरैनो खिसारि जायो आरोना लोगोफोर एबार थांनोसै दे kota porok itu baru mulai sih dari siapa sabai kamera homgrad din sartarai Ini usah sunggang kayo. Ayo lah इस चैनल को सब्सक्राइब करना अरे अच्छा से बोलो ना बुंब्रा गाइस लोग इस आंटी का चैनल को सब्सक्राइब करना उसके बाद देखते जाओ लाइक करते जाओ कमेंट भी करना और बाय बाय टाटा ampun dengar coba दानगुलायगोन गावनिखौबा नै लोगोफोर नै बेनोमोन आंनि केमेरा हमनानै होग्राया गाहाथ' दे ये मेरा केमेरामैन दे बिनो हाय होननाबो होदा हाय गाइस हाय लोगोफोर अन्नानै बाजैखौ साबस्क्राइब खालाम मबाइल
थांनोसै लोगोफोर नै फालिखौ लाबाय एबार थांनोसै आंनि केमेराखौ नैबे एसे हमना होबाय बेखौथ' सिख्लाफोरा सिनायखागोन ना अबेनिमोनलाय इयो टंलानि लोगोफोर आपाबारिनिनो टंला आपाबारिनि बिनि हाबायाव जों थांगोन लोगोफोर गारि गंसे हरनांगोन इयो हाबायाव थांगोन जों ज'नो हरगोन दे मालाय हरगोन लेंखागोन थांनोसै जामार' मा थाक थांसै थादो बाय बाय आंना जेबो गैलामोन ना बाय बाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय थांनोसै मालाय लोगोफोरा दहायनो थांजोब्बाय माखासेया ओमफ्राय जोंहा दासो आरोना लोगोफोर जोङो एसे लास जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंकिउ लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय लोगोफोर आंखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय